Hi guys, welcome back to my channel. Dini hari noho painting खालामनो फैदों आरोना बहुत लेथ्रा जाबाय ओमफ्राय without makeup नै माने बिराद लेथ्रा जानानै दंमोन आरोना रुमा ओंखायनो माने पेइन्टिं खालामनो जोंहा एप्लिकेसन होदोंमोन नालाय स' दिनै फैबाय ओमफ्राय आयु नै रुमखौ आङो दा मालफोरखौ हारसिं जि बोखारजोबनांसिगोन हासुनाथ' मालाय डिउटियाव थांखायो आंहासो हारसिंनो खामानि मावनांसिगोन बेफोरखौ दा आं गासैखौबो बोखारनानै बाहेरायाव दोननांसिगोन आरो जि खामानि जाखासिगोन दा हारसिंनो बहुद मेंसिगोन मालफोरखौ नै बिदि दोनना होजोबबाय नै आं बेक साइडआवहाय जि लेथ्रा नै मालफोरा दा नै पेइन्टिं खालाम सासे आननाया पेइन्टिं खालामगासिनो रुमा बेनो जोंहाना बिराद लेथ्रा आरोना बहुत गन्दा माने खथाखौ चेन्ज खालामनो नागिरदों स' जों माने सोलायनो हायाखै आरो सोलायनो माने बहुत प्रब्लेम एफेक्सन होनानै दोनदों रुमखौ सोलायनो होननानै चेन्ज खालामनो होननानै ओमफ्राय थेवबाबो माने दा जोङो साननैसो बेयावनो थाथ'गोन नालाय बेखौनो पेइन्टिं खालामनानै लाथ'नोसै आरोना ओमफ्राय जेब्लानाखि खथाराव माबा जागोन सेंसन जागोन अब्लाना जों चेन्ज खालामनोसै आरो दीदी लाजिदो आरोना नै पेइन्टिं खालामग्राया भिडिअ लाजा लायाखै नै बिसोरा लाजिदो सेंग्राया आसामे सब लोग देखेगा आप लोगों को पेइन्टिं खालामनायाव इसोरजों दसे जा पेक रायलायफाबाय आङो टाइम पास जानायनि थाखाय आरोना जाहाथे नहीं मेरी फ्रेंड तमिल भी देखती है आप क्या बोल रहे हैं सब समझ रहे आपका गांव कहाँ से आपका गांव कहाँ है कुपम तो कहाँ हाँ आपकी गांव किस तरफ है पांडिचेरी का पांडिचेरी हम लोग एक दिन घूमने गए थे हाँ पूरा घूम के आ गया बीच देख के आई हूँ फिर ये रॉक बीच देख के आई हूँ और ये वाला गोल वाला है ना बड़ा सा गोल वाला ये देखने गया था फिर महात्मा गांधी स्टेटास हाँ दाढ़ी का दुकान और हस्बैंड ने 2 3 लेके और ये कौन सा बड़ा क्रिश्चियन गिरजा बड़ा सा है ना फेमस वाला ये गणेश का पूजा ये सारा है ओमफ्राय नैबे बोराया बिसोरनि सारोनो आरोना ओमफ्राय जा गिखायो आरो बेखौ बोरायखौ फैनाय लोगो लोगो आंखौ सिरिथा जाबावलायो आरोना गियो आरो गिदिर नालाय इसोरनि डिपार्टमेन्टनि ना ओमफ्राय ओंखायनो इसोर माने बहुत मानियो आरो खोथा खोनासंनानै थायो ini yang halaga sih dari besok megono lo terus tadi sebut lagu karena that's it finishing ओमफ्राय नैबे बोराया लिडार नालाय ना मालिक नालाय गेजेर गेजेर नायखावनो फैबाय थायो आरो खामानिया मासिम आवगायदों बिदि होननानै ओमफ्राय बोराया फैबाथाय जा बेग रायखायो बिसोरखौ ओमफ्राय बिसोर होनो आरोना दिमाग खाराब है होननानै बुङो आरो नंमारगौबा बोराया बुंबाय थामारोबो पेकनो ओमफ्राय आंबो होनदों आरो बिसोरखो मानो एसेबां बिदि बुंबाय थायो बे बोरायालाय होननानै सोंनायाव गावसोर खोन्थादो आरो मालिक नालाय ना ओंखायनो बिदि बुङो डिपार्टमेन्टनि बिदि होननानै जि बुंमारो आं होनदोंमोन आरोना नैबेखिनिखौ आङो फसायाखै आन्ना होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय आं बिदि होननायावहा बिसोरखौ जि जमानो लिंथुमनानै ओमफ्राय जि माबा बुंबाय गावसोरनि भाषायै आंथ' मिन्थिया ओमफ्राय आंहाबो एसे फायदा उथायो आरोना खामानिखौ एसे फसायाबाथाय बोरायखौ खिथाना होयो आरोना बेसाराफोरा ओमफ्राय रायजानानै सिरि थायो आरो ओमफ्राय आङो खोन्थानानै होयो नालाय बेखायनो आङो बुंनायखिनिखौ बिसोर मावनानै होयो आरोना ओमफ्राय आराम मेरा कंप्लेन दिया हुआ 46 नंबर कंप्लेन दिया हुआ है मेरा 46 नंबर कंप्लेन 1 मंथ पहले जा जारलाखा बुंबाबो बुजिथारा बिसोरो मोजाङै हिन्दीबो रोङा जोंनिखौ बिसोर बुजिया जों बिसोरखौ बुजिया बिसोरबो गावसोरनि भाषाखौल' थं बुंबाय थायो जोंहा आरो बुजिया बिसोर हिन्दीबो रोङाना मोजाङै आन्ना मोननो साहा होबाय
आरोना भिडिअ बानायनो थाखाय बार भिडिअ लादो इदि होनदो आरोना सासेयाथ' माने लाजिनानै मोखांखौनो देखायला मा खालामनो लाजिदो आरोना बेहा सेंग्रा मानसि नालाय लाजियो आरो बारनो मोखांखौ देखायनो ओइ थिग आन्दोखै थांखुमालायबाय आसोला